Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। आङो देलायखांबाय नै जोङो बामोनगाव थांनो नागिरदों। सासे बियानैया HS पास जादों, दा बेनिनो पार्टि दङ। जों बेयावनो थांनो नागिरदों आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो। ओंखारबाय जोङो नै। मोनाहैनोसै आं जोंना सयथाफोर जाहैनोसै आरो गासिबो सान्दुङा। सफैबाय नै मोनाजोबलायबाय। ओरैनो लायो दा लादो नै नैबे मोनसे केन्देल गोनाङा नै सिङाव नायसै केन्देल दं नामा? हा गैया मोनसे सिखा गोनांलाय। औ बेनो केन्देल लायनो आंनाबो। औ सिखा गोनां। नै बिहामजोआ अबेनि नोंसोर? अबेनि जाखो? गारि बोरायना सोरबा खावना लांगोन। खावजानो गिबाय नामा? औ नै खान्थालाहाय नै बिसिना आयु बेखौ देखायनां जि थायदों बोरैबा नुबायहाय नै मोनाबायना खोमसि नुबाय। आयु हाबाब आयु हाबाब मा संदों नोङो? अनला औ आयु जि गोथाव जाखाबायदां खोमसि नुबाय नै मोनाना। मानिफ्राय संदों नोंसोरो? आं एसे गोबाव जाबाय। एसे गोबाव जाबाय ने? दे आब' हे दे जिरायदो दे अखा फैयाखै। बाबा होथावो बियो मोनाद्राय जायो होनदों। जों फैजोबनाय जाबायना। आयु हाबाब देलायलायनो नै बिहामजोखौ नायसनबावाखै। आयु साजा जोंनि साराय गिदिरखौ जानदो दे। संगासिनो दं? मा संदों? ए मा संदों बाबा? अमा बोरमा सिगां नुबायहाय दहाय संदों नोंसोरो? बेलाय बे मोनसेयालाय मा? बोरमा। मोनजोब्बाय दां ना बे मोननैल'सै? मोनबायानो। ए दे र' बेयावखा ए दे Congratulations! May God bless you. Deh beda. HS pass. Dah dah. Bazaar Ay bazay. Salah pasangannya jaksina mana? खुसि जा खुसिखा बिराद मोजां मोननायनि थाखाय। Deh. Senang kan dah? हगारनायलाय हायो। Oh, आं हगारखागोन। आं ओंखाम संखाबायमोन। ओंखाम संखाबायमोन आङो। बोरमा नांगौ। दा नेनो होआ? आंहा अमासो जागोन अमा। अमाबो बोरमाबो जादो। मोनजोबनायसोमोन बेफोरा।
फरायगोन नागिरहायनो दासो नुदों बिदिबो नांगौ नागिरदों दासो फैबाय हनै सा लोङा नोङो नै सा आंहा मोननै लोंसै नै अहा ओमफ्राय थांनो होननायाव होयो दाखौलांनो मोदोमालाय बयबो बांद्राय नुवाखै गोजौजों माजों एखेसो जादोंबा गोजौजों माजों माबासो जादों माबे दाजेन थफ्ला दाजु गाज्रिखौ मोजांजों फेजेन बे आत्माया आंखौ फोरोङो आं मानो थांनो इसोरनि खामानि मावनो फैना ब्लगार साबसक्राइब दे साबसक्राइब होनो हो बयबो सियाव दे 1 2 3 everyone subscribe नै सायाव गावसोर बिदिसो दे there see everyone subscribe there 1 2 3 everyone subscribe thank you थांनानै जिरायबायनो आं जाखानोसै आं थांगोरो ना नोंलायनो नों जाथ'वा नों जाथ'वा नों जाथ'वा औ मानसिफोरखौसो लाङो बिब'आ नै हाय होनदो नोंना मा नाम खोन्थादो हा आरियान मा नार्जारि मा बसुमतारी साबसक्राइब होनो थाइदे साबसक्राइब होनो आयो औ जानोसै आं जाबाय मोनखो ना मांखो मोनबाय होनदों Anda siandang. 아니 아버지 집에 이어 아궁이 타와 나를 시다이다 谢เอาใจอ่ะอังมา아유 비주가라 after long time long this day 맞아 내 맞아도 아유 너무 네 오늘 공부해라 맞아 돼 이게 캡칼레이바이 네 마리엘라 Translation again. Ani saksi faygan na. Faygan na. Mudang fayda. Oh. Oh, do Bye bye.